सफारियाबो डेन्जार फिसा माथो बे हाथा एम्फौखौ बाबायलां सफारिखौनो गारनोसैलां हाब खिनो ओंखारथारबाय माथोलाय हाथारला हाब ओइ फाइखानायाव सोर दंलै आं खिनो ओंखारनो हाथारला मा फंबाय खिनो हाबैदो मोसौआ जेबो लुवाखै एन्जय रुको हेलो जब लगाबे तू लिपस्टिक इलेला पूरा डिस्ट्रिक्ट नोंथांनि कलगेटआव संख्रि दं नामा? मानो नांगौ दांनांगौ होनदोंना गैया टेनसन लानाङा जोंनियावबो गैखाया बेफोर मा बिलाइ बेफोर मा मोसौफोरा सान्थिबो खिनो होआ हाथाइ एम्फौआव बेफोरखौ बाहाया नैखौ बाहाय एन्डा दालाय मेक्स फ्रेश नंगौ नामा लाबो अब्लालाय नोंथांमोना कलगेट बाहायोबा ब्रासनि एक्सट्रा आरो कलगेटनि एक्सट्रा फैसा होनांगौ जायो नाथाय नैखौ बाहायोबा बेलेगनि बारिनिफ्राय नों थाबायफावैनो लाना फैनो हायो जेरै जों दा गब्लानि बारिनिफ्राय लाना फैदों आरो बेल' नङा बासोआवो जाबायलै बांद्राय फुजाया हाथाय जामजोबगोन नुबाय एन्डा दालाय मेक्स फ्रेश हाथाइनि एम्फौफ्रा धंस माने सेस दिनैनि एडा एसेनोसै आंनाबो सिख्लाफोर फाग्लि खालामनो थांनांसिगोन बासोआवो ना सालाफ्रा खामानिखौ मावाखै बिदिसो जिरायगासिनो दङ र' बेथा मस्ला लाबो इथे लाबो माबार माइ फालासि नोंसोरलाय अन्थाइफोरा थाब लाबो ओइ र' मोसौफोर मा जाखो आदै जाजोब्बाय ना न'आ गासिबो डेन्जार गोरा नै डेन्जार गोरा आदै बरिया जाबाय साला मोसौफोर नोंसोर आंखौ नुनानै खामानि मावफ्लादों हा दोनैनिफ्राय खामानि मोना नोंसोर सामानफ्रा लानानै खारजोबदो गरलाय हा जोंलाय माथो सानसेयाव आधा घन्टा खरि मावखायो जाला नोंसोरजों बेलेगफ्रा सानसेयाव 7-8 घन्टा मावबा नोंसोर आधा घन्टाल' मावो नामा जाला नोंसोरजों थांदो आंनाव खामानि मोनला नोंसोर दिनै बिदि नङालै आदै जों मावदोंब्रा बहाथो जिरायबाय थानाय नुखो नै 6 माससिमाव रावबो खिरखि लेभेल हायाथ' जों खायसे हाबाय आदै नायदो नोङो सैमाफोर बिदिसो मोजां बुंदों नोंसोर बेलेग मिस्ट्रिफ्रा मास मोनसेयावनो खोरखि दरजा होलायलायसिगौमोन बे न'खौ नोंसोर मावनाया मास मोनबासो जालायलायबाय
दाबो बेयावनो दङ माला मावखांबावनांगौ बे न'खौ ओंखायनो दिनै थांदों नोंसोरो बेनिफ्राय जाला देख्रेब बोराय नोंखौ नायगोनलै देख्रेब बोराय जोंखौ बिदि बानाया नायगोन नोंखौ तालमासि ओइ थोर गावबा गाव सामान थिखांदो सिखांदो ओइ र' साला जोंनि सामानफोरखौ मानो लादों गावबागाव थां गावनि सामाना लानानै जोंनाथ' सामानानो बस्था मोनसेल'मोनलै गस्लाल' ओइ लादो ओइ ब्र जालांदो देख्रेब नोंखौ मालाबा देख्रेब जोबगोन आं अखाया मालाबा सानसे समाव नायगोन बे देख्रेब बोरायखौ देख्रेबाबा आंबो लेबार नङा ओइ देख्रेब नोङो साला जोंनि खामानिखौ दंस' खालामदों दा नोंनि बंस'खौनो फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम दंस' खालामजोबगोन आं हाया नङा नंगौ बे देख्रेब बोरायखौ सिख्रेब जोबनांगौ गवा बिनि बंस'सिनथाय दोखो नुगोन सानदों बियो सानसे समाव मालाबाबो नायथारगोनलै बेखौ बे देख्रेब बोरायनि गामसाखौ खुबोबा मा जागौमोन बस मोसौ बे गामसाखौ खुनानै माबा माबि ओंखारलाबायबा जों नायनांसिगौमोन जाहैबाय मोसाबो मोनो लांलाय दसेनो हरनिनि कसम दिनैनिफ्राय मिस्ट्रि खामानि मावला नांगौबा गुन्दा जागोन আমার গুন্ডা সবর গুন্ডা জিন্দাবাদ জিন্দাবাদ আমার গুন্ডা সবর গুন্ডা জিন্দাবাদ জিন্দাবাদ আমার গুন্ডা সবর গুন্ডা জিন্দাবাদ জিন্দাবাদ ইয়া বলো